Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी नैबे आंनि अफिसियेल पार्सनेल चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय बे प्रकाश नार्जारी इउटुब चेनेलखौ बेवहाय भिडिअ आपल'ड खालामनाया बिराद गोबाव जाबायमोन जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेवहाय लाइभ फैबाय आं दायो मानो होनबा खम रेकमेन्डेसन जागोन बेवहाय आं मिथिखागौ अब्लाबो मानसिफ्रा दा नटिफिकेसन सहैनाय नङा बेखौ आं मिथिगौ अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैनि बे बेसेबांबा गोबावनि उनावहाय नोंथांमोनजों नैबे प्रकाश नार्जारी इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायबाय स' दिनै माने मा होनोमोनलाय कमेन्ट बक्स नोंथांमोना मा बायदिसिना कमेन्टआव रिप्लाइ खालामा बिदि होनना बुङोना नोंथांमोना गोसो गोथारै दायो कमेन्ट खालामनो हागोन आरो ना कमेन्ट खालामदो गोसोबायदियै रायखां बर' मा जालायखो आदा स' दिनैनि दिना बे कमेन्ट बक्सआ नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो गोसो मा बाथ्रा रायज्लायनो गोसो आंजों नोंथांमोनहा दायो रायज्लायनो हागोन आंबो नोंथांमोनजों रायज्लायगोन जाहाथे नोंथांमोना बुङो जे कमेन्ट रिप्लाइखौनो हरा माखौनो हरा स' आं स्पेसियेल नोंथांमोननि थाखाय दिनै टाइम होबाय हाय आदा मा ओंख्रि जाखो फार्स्टआव मोनसे सोंबाय बेवहाय मा ओंख्रि जाखो फार्स्टआव आं बेखौ रिप्लाइ होगोन आं ओंखामखौ जादों 11टासोआवहाय ओमफ्राय सरि 12टायावहाय जादों आं ओंखामखौ ओंख्रिया दालि ओमफ्राय लोगोसे मा होनोमोनलाय आलुजों सबायबिमा भाजा अके बेखौ खोन्थाबाय बिदांस्रि बसुमतारी गुड इभिनिं दादा नों मा डिस्ट्रिक्टनि आरो मा गामिनि अके आं मा डिस्ट्रिक्टनि आरो मा गामिनि एक्सुवेलि आं बुंनो थाङोब्ला जोंनि जोंनि फेमिलिया मा होनोमोनलाय क'क्राझार आरो रङियानि अके रङिया दलेगाव जोंनि फादारनिया दलेगाव ओमफ्राय जोंनि मामिनिया बा जोंनि आइनिया रङिया माने क'क्राझार दियाबारि अके ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांमोनहा बेलेग जायगायाव थांबाय ओमफ्राय बिथांमोनहा सनितपुरनि जाहैबाय आरो सनितपुरनि उनावहाय आंनि जोनोम जायगाया गहपुर अके आंनि जोनोम जायगायाव गहपुर आरो गामिया जाबाय गणेशपुर हाय आदा माबोरै दं सुस्मिता नार्जारी आं मोजाङै दं गेजेर खन्द'आव नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों गोसोआ गोबां गुदुं जायो आरो लोगोसे बिराद स्ट्रं फिलिं मोनो नोंथांमोना जेब्ला अननाय होयो नोंथांमोना जेब्ला रेसपेक्ट खालामो आदा आरो सोरबा फंबाय सोरबा फिसा सोरबा सार बायदिसिना बुंनानै जेब्ला नोंथांमोना रेसपेक्ट खालामो अब्ला आंनाव मोनसे गोहो फैयो आरो बै गोहोखौ लानानैनो रायजो राजानि खामानि मावनानै थानो गोसो जादों बड'लेण्ड गेमार मा खबर आदा मोजाङानो उदालगुरि लेजेन्ड गुड आफ्टारनुन सार थेंक इउ स' माच मानस ब्रह्म मा ओंख्रि जाखो आं बेखौ रिप्लाइ होखाबाय गुड इभिनिं आदा अके हाय बोरै दं आदा अके हाय मोजां मा ओंख्रि जायामोन आदा बेखौ रिप्लाइ होबाय आङो हाय आगै प्रकाश अके एस एन नार्जारी हाय आगै होनना बुंदों थेंक इउ आरो मा ओंख्रि जाखो ब्र' आं बेखौ खोन्थाखाबाय अके दैमालु बर' जिएफ दंना गैया आदाया नाय जिएफ माने मा बुजियो नोंथांमोना जिएफ माने गार्लफ्रेन्ड ओमफ्राय बर' रावाव मा बुंगोन बेखौ गार्ल माने हिन्जावसा फ्रेन्ड माने लोगो हिन्जावसा लोगो नङा होमबा हिन्जावसा लोगो स' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सिगांनो बुंखाबाय जिएफखौ माने मोनसे मोजां मोनलायनायनि लेभेलाव दादोन आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबो बुंखांबाय नोंथांमोना बेखौ माने बुजिया आं बेखौनो बुंखाबाय गार्ल माने हिन्जाव लोगोआ मा थागोन बयबो थाखागोन होनबा नों बर' रावाव मा बुंगोन हिन्जाव लोगोखौ मा बाथ्रा बाहायगोन बयहाबो उन्दै समनिफ्राय हिन्जावसा लोगो हौवासा लोगो थाखायो बयफ्रेन्ड मिन्स हौवासा लोगो सापस हमना ला नोंहा आं बर' रावजों बुंबाय ना हिन्जावसा लोगो गैयैनो गैया हिन्जावफोर लोगो गैयैनो गैया नोंहा आं सोंबाय होमबा इंलिसाव मा बुंगोन नोङो बिएफ ना होमबा नों बिएफ सर्टआव बुंबाय खिन्थु नोङो आबुङै बुङोब्ला मा बुंगोन नोंहा बयफ्रेन्ड लोगो गैयैनो गैया माने बयफ्रेन्ड गैयैनो गैया नोंहा बयफ्रेन्ड दंना गैया बयफ्रेन्ड लोगो गैयैनो गैया दा लोगो मिन्स फ्रेन्ड जाहैबाय दा नों बर'खौ बुंनांला लोगोखौ होननांला खालि माने माबाखौल' होनदों नोङो मा होनोमोनलाय इंलिसनि रायज्लायदों नालाय डु इउ हेभ एनि बयफ्रेन्ड स' बे बयफ्रेन्ड होनना बुंनाय लोगो लोगो मानसिफ्रा गासिबो मोनसेल' बाथ्रा थायो जे मोजां मोनलायनायनि बाथ्रा नाय बयफ्रेन्डआ बयहाबो गोबां दङ गार्लफ्रेन्डआबो बयहाबो बिराद दङ मिथिबायना लोगोसो बियो मिथिबायना नोंजों सोरबा सासे रायज्लायदों नोंनाव माल्टिपोल लोगो दङ नङा होमबा गोबां लोगो दं हिन्जावलाय हौवासालाय माने सेंग्रासालाय सोरबा आदैलाय मादैलाय सोरबा बाजैलाय बेफोरबायदि लोगो दं नङा होमबा स' लोगो मिन्स कम्पानि जाय मानसिया नोंखौ अनो जाय मानसिया नोंजों बेरायो जाय मानसिया नोंखौ मदद खालामो नङा होमबा इट इज कम्पानि
स' बिनिखायनो नोंथांमोना मिक्स आप दा खालाम। स' आं बेखौनो बुंदों नोंथांमोननि सिगाङावहाय लोगोनि जायगायाव माने BF बा GF नि जायगायाव LP होन लाइफ पार्टनार मिथिबायना लाइफ पार्टनार नों सोरखौबा नङा होमबा लाइफ पार्टनार बा लाभ पार्टनार मिथिबायना LP मिन्स नों मोननै लेभेलाव बुंनो हागोन नों जेनेबा लाभ पार्टनार एबा लाइफ पार्टनार स' बे कुइसनखौ सोंबानो जाबाय। स' GF लोगो दं आंना गोबां माने बिनानावफोर दङ गोबां बिब'फोर दङ आरो गोबां जोंहा बाजैफोर दङ मादैमोन दङ गोबां लोगो दं आंहा स' बेफोरबोथ' हिनजाव लोगोआनो थाङो ना नङा होमबा स' बिनिखायनो स' बेफोरो सामाजिक आरोना नोंथांमोनहा बेखौ बुजिना लाबानो जाबाय। नोंथांमोना बुजियाखै अके आं मानिबाय खिन्थु आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाना होदोंथ' नोंथांमोना बुजिना लादो नोंथांमोना मोनथियाखैमोन आं खोन्थाना होबाय नङा होमबा अके दानाबा आं गासिनिखौ लांगोन दै मोजां गुड इभिनिं दादा दासान्दि खबरफोरा माबोरै दं मोजां ना स' बेखौ गोजोनस्रि देब बसुमतारिया सोंदों अके स' गोजोनस्रि आंनि खबरा दासान्दि गेजेरावनो बिराद हेक्टिक दे माने 3टा बाजि 4टा बाजि मैयाबो 4:30टासो उन्दुदों आरो लोगोसे बिनिखायनो मर्निंनि जिखिनि टाइटेल निउस बेखौ अनलि 7 आगस्टल होनानै उन्दुलांनाय जाबाय माने हास्लाबासै माने एडिटिंखौथ' आं खालामदोंमोन खिन्थु माने माखासे माने उन्दुनो ओंखारनानै 5:30टायावसो उन्दुदों आं मिन्थिबायना दिनै फुंनि 5:00टायावसो उन्दुदों ओमफ्राय 10:30टायाव सिखारदों खालि बेनिल' नङा बेलेग खामानि मावगासिनो दं आं दासान्दि ओमफ्राय जेरै हमना ला नोंथाङा वेबसाइट नांगौब्ला जोंनिफ्राय नोंथांमोना वेबसाइट बायनो हागोन निउस पर्टेलानो होन सोरबा माने मा होनोमोनलाय ब्लगिं खालामग्रा स' बेफोरबायदि बायनो हागोन जोंनि साइडनिफ्राय आरोना स' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आं बेखौ अलरेडि फेसबुक पेजावबो पस्ट खालामना होखादों आरोना स' बेफोरनि खामानियावनो आं बिराद बेस्थ' दायो स' जायनि जाहोनाव मोनसे कम्पानि खुलिदों आङो बे कम्पानिखौ माने मावनो नाजागासिनो दं गावनो हारसिङै नाजादों स' बेवहाय बायदिसिना बिजिनि थाखायनो एसे माबा जाना दं आदा नोंनि इउटुबा प्रफाइलखौ सोलाय मोजां फिक्स अके ग्रेसि बसुमतारिया इउटुबनि प्रफाइलखौ सोलायजानो लुबैदों स' नोंथांमोना जुदि सोलायजानो लुबैदोंब्ला बयबो सोलायनांगौ होननानै बुंदो आंहा दासो ब्रादार वेलकाम स' कनक ब्रह्मआ बुंदों बेयाव आदा माब्लानिफ्राय इउटुबाव आगान होजेना आरो इउटुबाव फैनाय स्ट्रागोला माबोरै जाबोखो अके इउटुबखौ आङो माने मा जाबाय बे इउटुबाव सोलिनाया आङो माने मोनथिबावानोमोन जे आं इउटुबनिफ्राय रां खामायो बा इउटुबनिफ्राय रां खामायनो हायो आं माबा मोनसे बा इउटुबनि गेजेरजों नों माबा मोनसे फेमास जानो हायो आं जेबो आयदा गैया नलेज गैया खिन्थु नांबां जाबां जेरै मबाइल दांलाबायनानै गेलेलाबायनानैनो आङो 2010 मायथाइनिफ्रायनो इउटुबखौ आङो दांबोदों मिथिबायना 2010 मायथाइ 2011 12 बे मायथाइनि गेजेराव आङो गोबां आरामसे माने इउटुबखौ दांनानै आं बेवहाय आपल'डबो खालामदों भिडिअ नोंथांमोना थांबा नुनो मोनगोन आं नोंथांनि सिगाङाव अलरेडि माबा मोनसे खोन्थाखादों बै समाव नोंथांमोना नायदोंब्ला बेखौ नुनो मोनगोन आरोना स' आं बेवहाय आपल'डबो खालामदों आं मोनथिबावानोमोन बेखौ मिथिबाय बिनि इउजार आइडि इमेल सिमेल जिमेल सोब गासिबो जेबो मिथिया खालि खुलिनानै लायो इम्परटेन्ट नालाय खुलिना लायो फिउचाराव नांगोन मागोन कमिउनिकेसननि थाखाय बिराद इम्परटेन्ट बिजनेसनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आं बै समाव जेबो बेफोरनि सोमोन्दै सानामोन आरोना मोनथियामोन आं खालि खुलिल' गावनि थाखाय नांगौमोन नालाय फेसबुक खुलिनो थाखाय बा माबा मोनसे खुलिनो थाखाय नांगौमोन नालाय स' खुलिब्रबबाय बानायब्रबबाय स' बेफोरबायदिनो रेजिस्टार खालामब्रबबाय आरोना बेबायदि आरोना स' जायनि जाहोनाव आंनि नामैबो माखासे इउटुब चेनेल दाबो दङ खिन्थु बेयाव माखासे भिडिअ आपल'ड खालामजानाय दङ जुदि नोंथांमोना आंखौ जुदि माने 2010 12निफ्राय माने आं स्टार्ट खालामाखै होनबा नोंथांमोनसियाव प्रुभ खालामनानै देखायनो हागोन आरोना बे मोनसे बाथ्रा आरो स्ट्रागोलनि बाथ्रा बुङोब्ला स्ट्रागोल गोबां आं 2015 मायथाइनिफ्रायनो इउटुबनिफ्राय स्ट्रागोल खालामदों बेथ' बांसिन स्ट्रागोल जासिनबाय जेब्लानिफ्राय जिअ'आ अफार होदोंमोन माने फुरा भारत हादरावहाय नेटनि आंखाल गैयामोन स' जायनि जाहोनाव बयबो गासिबो मोनफा मोनफा अनलाइन बिजनेस खालामनायखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो बेवहाय आंबो मोनसे खाबु मोनदोंमोन जायनि जाहोनाव आंबो गैजारोङि न'खरनि जानानैबाबो आङो नेट एसे सोनायावनो एसे बुरजा मोननायखाय नेटआव गोदौफुनानै आं माखासे खामानि स्टार्ट मावनाय खालामदोंमोन जायनि जाहोनाव दायो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दायो इउटुब क्रिएटर ओंखारबाय जनाखि सरकारि आं बेखौ खोन्थाबाय माब्रै खबर आइम लाइक सार इण्डियान टाइगार बेखौनो र' आदा नोंना बाजै दंना गैया आदा प्लिज खोन्था आदा बेयाव मानस ब्रह्मआ बुंदों कि आदा नोंना बाजै दंना गैया आदा प्लिज खोन्था आंजों दासिमबो रिलेसनशिप बेफोरबायदि बाजै जालायनाय नोंथांमोना जे सोरखौबा आंखौ आदा होनदोंब्ला सोरखौबा बाजै बुंनो हालायनाय बा हाबा जालायनाय बेफोरबायदि आंनाव जेबो दायो गैथ'वा स' बिनिखायनो आं बेखौ जेब्ला जागोन नोंथांमोननियाव निस्सय आङो खोन्थानानै होगोन रिंखां गेमिंआ बुंदों नों ब्र क'क्राझाराव थाफैबायना नों ब्र अके आं बिनि फिननायखौ अलरेडि होखादोंमोन बिएम सेरेफ चेनेलाव आं क'क्राझाराव थाफैबाय
सर व्हाट्सअप मेन आपको ये इंसान बहुत परेशान लिसा आपको वीडियो भेजा हूँ थोड़ा आपकी माँ बहन है उसको कुछ भी फर्क नहीं पड़ता समझ भी नहीं आया आप क्या बोला मा ओंख्रि जाखो आदा आं बिनि फिननायखौ होखाबाय हेल' दादा गुड इभिनिं माबोरै दंथ'यो दामानि खौरांफ्रा एसे मोजाङैनो दंथ'यो बांद्रायबो गाज्रिद्राय नङा फुरा हेक्टिक दे हेल' रंजिला ब्रह्म हाबा खालामदो आदा बोराय बायदिसो नुबाय आं आदा लाबोदो नुबाय आं आदा लाबदो मा लाबदो माखौ लाबदो रिंखां बर' ब्रादार थेंक इउ स' माच बाट साननाय हनाय दं खोथा गोबांनो बेफोरबायदि जानला मोनला हाबा जालाबायनानै बेफोरावनो बे मेन बाथ्रायावनो खोथाया मिथिबायना हाबाया ओरैनो जानला मोनला जाजाया मालायनि फिसाखौ नों लाबोगोन बेवहाय जाहोनो लोंहोनो हानाय नोंनाव फुरा गियान गैया माने नलेज माने मा होनोमोनलाय बिदिखौ गोहो गैया ओमफ्राय फारसेथिंजाय बैसोआ एजआ खम कन्ट्रल खालामनो हाया गावजों गाव नांलायनाय रागा जोंलायनाय आरो बिनि गेजेराव हाबा जाजेनबाय आरो बिनि गेजेराव रां रुफा गैया फारसेथिं फाइनान्सियेल प्रब्लेम स' नांलाय खमलाय जासिगोन बेयावनो खारायलायनाय जासिगोन आरो दुंहाव थासारि बेयावनो फाग्ला फाग्लि बायदि जालायनाय ओरै जुमाय लोंनाय ओरै मा लोंनाय बेफोरबायदि दुखुजोंनो है आं लाइफआव जेबो जौगानो हाखाला आं नांला स' बैफोरबायदि मोनसे साननाय हनाय मोनसे गोहो जे दंमोन नोंनियाव हाबानि सिगां बै साननाय हनाया नोंनियावहाय बेयाव दंस' जायो सिलिंखार जायो जायनि जाहोनाव आं बेखौ साजेस्ट खालामगोन नोंथाङा जुदि जिउआव साक्सेस जायाब्ला बेफोरबायदि दा खामानि माव बिजय सरगारि दासो फैदों आं लाइभआव अके वेलकाम आदा गोसोथोनाय दंना गैया गोसोथोनायनि बाथ्रा बुंलायबाय दायो ना खालि आंनि सायावहाय रायज्लायनोब्ला नोंथांमोनहा गोसोथोनाय बाजै जिएफ बेलेग खोथा नलेज नोंथांमोना बुंनानै जेनेबा सोंनानै मिथिनो लुबैया जास्ट खायसे मानसिफ्रा गोसोथोनाय मोजां मोननाय आदा नोंहा बाजै गैया गैया स' बेल' कुइसना नोंथांमोनाव आं सानदों आरोना नोंथांमोनाव माखासे गोबां कुइसन थागोन आंनिफ्राय माखासे मोनथिनो लुबैनाय खालि मा खायसे मानसिया मा आदा बाजै दंना गैया माबा गैगोना गैया बेल' आरोना बेखौ बिराद इम्परटेन्ट कुइसन बायदि मोनना लायो आरोना बेलेग कुइसन आरो गैला आं बेखौ बिराद एसे दुखु मोनो आरो माखासे सुबुंफोरखौ जायफोर मानसिफ्रा सोंफेराखै बैसोर मानसिफ्रा दायो सोंदों अके जायफोर मानसिफ्रा गले गले सोंफिनो बैसोरनिया मोनसे बेलेग जाहैयो आरोना स' बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो आं जुदि दङब्ला थागोनब्ला आं जेब्ला लागोन आं नोंथांमोननि सिगाङाव फिननायखौ होखागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बिनि एन्सारखौ होगोन अके सुजलां इस्लारि होनदों हेल' आदा बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनबाय नोंखौ जोबोद गोजोनदों नोंखौ लोगो मोनना आदा नों बहा लोगो मोनदों सुजलां इस्लारि आइ डोन्ट न' खिन्थु नोंथाङा इउटुबाव लोगो मोननायखौ जुदि होनदोंब्ला लाइभनि होननानै बुंबानो जाबाय थेंक इउ स' माच माइनाव दैमारि बुंदों आं कमेन्टनि रिप्लाइ होआबाबो गाज्रि मोना ब्र जेब्लायबो नोंजों सापर्टखा गड ब्लेस इउ थेंक इउ स' माच माइनाव दैमारि नोंगौलै आदा नंबाय माथो कल खालामथारलाब्रा टाइसन बर' माथो कल खालामथारला सोरमोन नोंलाय सोरखौ कल खालामथारला सोरमोन आं मिथियासै नोंनि नामखौ आरो सिनायासैबो कमेन्टआथ' नोंना माने बुजियासै आं नों बुंफिननानै होफिनबानो जाबाय आं बुजियासै नोंखौ सिनायासै मालाय गावसोरा बिजिथार थायो आदाना मानस ब्रह्म बिजिया नोंबो जानो हायो बयबो जानो हायो नोंथाङा जुदि गोसो दंब्ला नोंथांनाव मोनसे थांखि दङब्ला बिजिया बिजि मिथिबायना नों गावखौनो बिजि जाखागोन नों जेब्ला माबा मोनसे थांखि लायोब्ला अके पल्लबिखौ सार बुंदों हाय आदा स्कुल कलेजफोरा माब्लानिफ्राय खुलिगोन आरो मार बरिं नांनाय जाबाय अके गोबां गथ'फ्रा स्कुल कलेज खुलिनो थाखाय बिराद दुखु मोननानै दङ अके आं बेखौ बुंगोन नोंथांमोननि सिगाङावहाय दा कर'ना भाइरास कभिड 19नि जेब्लासिम हालोदा दासिम बे सिटुवेसना जोबा अब्लासिमथ' लागै बेखौ एक्सपेक्टबो खालामनाङा खिन्थु अनलाइन क्लास जागोन बे टाइसन बर'आ एसे गाज्रि कमेन्ट खालामदों दै नाम्बारखौ 7740039057 आंनिया दे टाइसन बर' मालायनि नामखौ बुंनाङा बेवहाय मालायनि इउटुब चेनेलनि नामखौ बुंनाङा मालायनि इउटुब चेनेलनि नामखौ बुंनानै बेयाव कमेन्ट खालामनाङा गाज्रि कमेन्ट खालामनाङा दा बे मोनसे नोंथांमोनजों रायज्लायनायनि आं रावखौबो बुंनो थाखाय बेफोर फैयाखै आंनि पार्सनेल बाथ्रा नोंथांमोना माबा मोनसे मोन्थिनो लुबैदों नामा बा माबा मोनसे लिंक माने नेचारेल जोंनि हारिनि सायाव कमिउनिटिनि सायाव बिनि सायावसो मिथिबायना
गोसोखां बसुमतारी फंबाय नोंनि प्रफाइलखौ सोलाय अके बड'लेण्ड गेमार सोलायनाङा बेनो मोजां आदा अके आंबो गेलेफिनसै पाबजि गोमोखौ गोथावसिन मोनो नों मा फिथाइ गोमोनखौ जानो बांसिन मोजां मोनो मा फिथाइखौ आरोना एक्सुवेलि बुंनो थाङोबा गासिबो फिथाइया मोजां बांसिन जानो बुङोब्ला आरोना जों बिराद नुनो थाखाय बा नुबावनो बिराद माबा दंबावो खिन्थु आं बांसिन फिथाइ जानो मोजां बुङोब्ला आं दायो आपेल गोथां माने आपेल जाय मोनसे बिराद दामि लेभेलनि फैना जे मोजां ख्राव होननानै बिदि स्राव स्राव गनायना आं बेखौबो बिराद मोजां जानो मोजां मोनो आं बेखौल' खोन्थानानै होनोसै खिन्थु मोजां मोननाया आंनाव दंबावो खिन्थु आं बेखौ खोन्थाना होबाय आरो आपेल गोथां माने ख्राव मोनलायनाय बे मिहि मिहि मोनलायनायखौ नङा दै गोथाव बिदि गस्रोदलायनायखौसो आंनो नांगौ मालायनि इउटुब चेनेलनि सोमोन्दै दा बुं आं नोंथांमोनखौ बिदि बुंनो थिनाखै रिना बसुमतारी आदानि नलेजआ जोबोद मोजां थेंक इउ स' माच हाय आदा आं गवालपारानिफ्राय थेंक इउ गुटार बसुमतारी थेंक इउ आदा कमेन्टआव रिप्लाय हरनायनि थाखाय आदाया आंनि कमेन्टखौ नायफेराखै आदा लाइभ फैबाबो आंखौ मोनो आदा आंखौ मोनो आदा दे बुंलाय अनिता नार्जारी आदा प्रकाश नोंनि भिडिअफोरखौ नायनानै जोबोद मोजां मोनो दा दा प्लिज रिप्लाय थेंक इउ स' माच एस एन गेमिं हाय ब्रादार हाउ आर इउ जानेंगि हारिया बुंदों आइ एम फाइन थेंक इउ स' माच फर आस्किं एन्ड इउजुवेलि दिस डे भेरि हेक्टिक डे दासान्दि बिराद बिजि सान आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोनाबो बेबायदिनो बिजि थागोन आरो खामानि मावलांगोन सम्पा बसुमतारिया बुंदों आदा नों जोबोद मोजां बुजायो मानसिफोरखौ थेंक्स आदा थेंक इउ वेलकाम आंबो दासो फैदों आदा दासो मबाइल दांनाय लोगो लोगोनो नोंनि लाइभखौ नुना नायबाय दनेश्वर मोसाहारि थेंक इउ गोसोखां बसुमतारी फंबाय नों नोंनि खामानिखौ मावलांबाय था गुबुननि संसारखौ गुबुना मिथिया नोंगौ गोसोखां बसुमतारी थेंक इउ आदा आदाया बबे जायगानि प्लिज रिप्लाय आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि फंबाय आदा आं 17 इयार्सआवनो हाबा जाना थामाम फस्थायनांबाय आइ एम स' सरि आदा रायखां बर' अके गोरोन्थियाव जाफ्लांबाय खिन्थु नों दायो कन्ट्रल खालामनो नाजा गावखौनो गाव लाइफखौ सोलिनो थाखाय बिराद इफर्टस मिन्स नाजानाय मिथिबायना नाजानाय गैयाब्ला नोंनि जिउआवहाय नों बोरैहाय थांना थागोन बेखौ मिथिया मालाया नोंखौ माबा मोनसे बुंदोंब्ला नों बेखौ मोजाङै नोजोर होनानै अबजार्भ खालाम बयजोंबो नोङो सोलिजाया नोंनियाव रां गैया जानो हागौ गुबुननियाव रां दं मालाय रां गोनांफ्रा बेरायगोन आजादियै नोंहा रां गैया स' बैफोरजों नों समानै बेरायनो दा नाजा हाबा जाबाय जेला भुलखौ मावबाय जेला नों बिनि फिथाइखौबोथ' नों होखानांखागोन बेखौथ' नों बे प्रब्लेमखौथ' सलिउसन खालामखानांगोन स' बेबायदि हिसाबै नोंथाङा गावनि न'खरनि लाइफखौ बा गावनि हिन्जावखौ अननानै स' दावराव दावसि खालामालासिनो खस्थ'खौ खालामनाङा दा नोंगौ बाथ्राया नों नोंनि बैसोखौ दायो सर्ट खालामनानै हाबा जाबाय दा नोंहा बेरायनांगौ मानांगौ बा लाइफआव फरायनांगौ अके नोंथाङा माखासे नलेज आरजिबावनांगौमोन जाय नलेजखौ लानानै नोंथाङा खामानि मावनो सानदोंमोन गेजेर खन्द'आव दा हाबा जाखांनायनि उनावहाय बै नलेजआ नोंनाव गैया दा बै समाव जुदि सेंग्रा मोनब्ला नोंथाङा गोसोखांब्रबदोंमोन बे समाव होनबा नों नलेजखौ आरजिहैफिननो हाब्रबायमोन अब्लाना हाबा जानायनि उनावबो नलेज आरजिहैनो हायो खिन्थु नोंथाङा नलेज आरजिहैनायाव रां खामायालासिनो नलेजावसो जेब्ला सोलोंथाइ लाहैनायावसो रां रुफा थाङो अब्ला न'खरनिफ्रायबो होनो हाया नोंनि नलेजाव होनो ना नों नोंनि हिन्जावखौ नायनो ना गथ' गथायखौ नायनो अनिता नार्जारि बहा कमेन्ट होदों नों मोनसेबो कमेन्टखौनो होआखै खालि नों मानो नायाल' होनबाय थायो गासिबो स्क्रल खालामजोबना नायबाय आङो एलएम अफिसियेल आदा नों बेस्ट थेंक इउ निजोरा दैमारि मा खबर आदा मोजाङैनो अके हिन्दुस्तानी बुंदों नोंथाङा समाज सिबियारिमोन नाथाय दा एसे खमायनाय नुनो मोनदों माबाफोर जादों नामा ब्र अके आं समाज सिबियारिनिखा आं खमायाखै गावखौनो गाव आरो आं बुङो बेखौ माने आं दा सेंग्रा बैसो नोंथांमोना मिथिखागौ जेब्ला बैसो जालाङो अब्ला न'खरनि संसार दानाय बा न'खरखौबो नायनाय हिसाबै आंनि न'खराव आंनि बिफा दङ
आंनि बिफाखौ आं नायनांगौ आंनि बिफाया बोरायहांबाय बैसो जाहांबाय स' बिथांनि जेब्ला माने बोसोरथाम बोसोरब्रै इदिनो माने बोसोरथाम बोसोरब्रै नङा आरो जुदि बोसोर जाबावब्ला आंनि बिफाया खामानि मावनो हानाय गोहोआ जानाय नंला आं आंनि बिफाखौ नायनांगौ आंनि बिफानि थाखाय आं माखासे बेबस्था लानांगोन आरो गावनि लाइफनि थाखाय स' न'खरा जौगायाखै बारा एसेबां डेभेलप नङा जायनि जाहोनाव आं बेफोरबायदि जानो गोनां जादों आरो माखासे माने बिजि थानो गोनां जादों खस्थ' खालामनो गोनां जादों खामानि मावनो गोनां जादों खामानि मावाब्लाथ' नोंनाव रां रुफानि फाइनान्सियेल फैया स' बेनिखायनो आङो समाज सिबिनाय खामानिखौ मावाखै बे नङा आं मावगोन बा मावबाय थागासिनो दं दाबो आङो बेल'सो मोनसे बाथ्रा आं साननानै दङ जे फुरा अल बिटिआर आवहाय मोनसे आङो अफिस मोनसे बानायनो नागिरदोंमोन एनजिअनि एनजिअआथ' जोंना रेजिस्टार जाखाबाय बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन आरो बिनि गेजेराव बे मोनफ्रोमबो अफिसनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे मोनसे सरकारनि बा माखासे कम्पानिनिफ्राय जों माखासे बुन्जि लानानै बेवहाय माखासे खामानि मावनो सानदोंमोन बै मावनायखौ जोङो साबमिटबो खालामदोंमोन जायनि जाहोनाव गेदेर गोलावफ्रा खायसे बेखौ मदद खालामगोन होनदों बिराद खिन्थु सरकारनि खामानि गोबां लेट दासिमबो जेबो खबर फैयाखै आंनाव जायनि जाहोनाव फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बेफोर खामानिया जौगायाखै दा मोनसे खोथायाव समाजनि खामानि मावोब्ला समाजनिथ' खुगायाव समाजनि होनना बुङो खिन्थु बै समाजनि खामानि मावनायावहाय रांनि गोनांथि गोबां मिथिबायना फाइनान्सियेल बिराद गोनांथि जादों बैफोर समाजनि खामानि मावनायखौ सोरबा मानसिफोरा नुनानै जुदि जोंखौ मदद खालामनायमोनब्ला जेनेबा लिडारफोरानो होन माबा मोनसे रां रुफा गोनाङानो होन अब्ला जों एसे बारायबावगौमोन आरोना कयम्बटुर टिएन आं बिनि रिप्लाइखौ होखाबाय हंला जिल्ला कार्टुन बिकि बर'आ बुंदों आं बिनि कमेन्टखौ एसे नुबाय थाखायो बिथाङा माखासे कमेन्ट पलिटिकेलनि इस्यु बायदिसिना कमेन्ट होयो खिन्थु जेबो नङा बिकि बर' ब्रादार नोंथाङा बुंदों कियाव आं नोंथांनि कमेन्टखौ फरायनो हाखागोन आं आरो फरायखागोनबो मानसिफोरनि सिगाङावनो आरो बिनि रिप्लाइखौबो होगोन बिकि बर'नि बुंनाय मथे सार प्रमदआ दाना सिएम एक्सुवेलिथ' सिएम नङा नोंथाङा जे बेयाव कमेन्ट लिरदों बे सिएम जाया बियो बेयावहाय सिएमनि बाथ्रा फैया सिएम मिन्स चिफ मिनिस्टारसो जाहैबाय बियो आसामनि चिफ मिनिस्टार स' जोंनि बर'नि थाखाय सिइएम माने बिटिआरनि थाखाय सिएम जोंना बावैनो जुदि नाजाबाय थायोब्ला जोंनावबो सिएम ओंखारगोन जोंनि बड'लेण्डनि थाखायबो खिन्थु दायो जोंनियाव सिएम गैया जोंनाव सिइएम स' बेखौ नों सुद्रायनागोरना लाग्रो सिइएम चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार स' प्रमद बर' सारा दाना माने चिफ जानायनि उनाव बा सिएम चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार जानायनि उनावहाय लोगो हमगोना हमला दासिमहालागैथ' आं नुथ'वाखै खिन्थु बिजि मानसिया गोबांनो स' आङो हारिनि खामानि मावनाय समाजनि खामानि मावनाय जायगानि डेभेलप खामानि मावनायाव आंबो एसेबां डिस्टार्ब होनो साना जेब्ला सम फ्रि मोनो बिथांखौ आं लोगो हमनो निस्सय थांगोन थेंक इउ हंकं बसुमतारी मा खौरां होनो लाइभ फैदों ब्र बेयावहाय खौरां होनो नङा जेनेबा खौराङाथ' गासिबो रायज्लायनायानो गासिबो बेसिकेलि खौराङा जाखायो खिन्थु बियो माने प्रकाश नार्जारी पार्सनेल चेनेलसो नोंथांमोना खौरां नायनो लुबैदोंबा बिएम सोदोब चेनेलखौ फल' खालामना थाबाय था फुकेट कयारि हाय आदा हाउ आर इउ आं बिनि फिननायखौ होबाय हेल' ब्रादार हाउ आर इउ फ्रम कयम्बटुर आदा आंनि कमेन्टखौ नाय आदा अनिता नार्जारी नों बहा कमेन्ट होदों नोंनि कमेन्टखौ नुवानो खालि बुङोल' आंनि कमेन्टखौबो नाय होननानैल' बुङो नोङो दे नोङो वाट्सएपाव हरथारदो दे नोंनि कमेन्टखौ नुवाखै आं 7740039057 बसुमतारी फेमिलिया बुंदों आं गफुरनि आरो नोंनि भिडिअखौ नायो आरो थेंक इउ गुटार बसुमतारी अफिसियेल आदा नोंथाङा गवालपारा डिस्ट्रिक्टआवलाय फैदोंना फैफेराखै प्लिज अन्नानै खिन्था हरदो आदा गवालपारा डिस्ट्रिक्टआव आं थाङाखै बिनि सेरजों आं थांदों आङो जाय रिप्लाइखौ होखांबायना बे मा ओंख्रि ब्र आं बेखौ रिप्लाइ होखांबाय आदा आं हाबा जानो गोसो जाबाय महित दैमारिया बुंदों हाबा जानो गोसो जाबाय खिन्थु बिथाङा बेसेबां बैसोनि आं बेखौ मिथिला महित दैमारिया मोनसे कमेन्ट खालामदों बिथाङा हाबा जानो गोसो जाबाय स' नोंथाङा मा मावो दायो ब्रादार आरो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि आरो नोंथाङा गोसोथोनाय दंखायो नामा नोंथाङा मोजां मोननाय दंखायो नामा मानब बर'आ बुंदों आं हाबा जानो गेले लोगो होनना अके हाब्रु दासिम जोब्बाय आदा नों बहानि आरो मा गामिनि अन्नानै खिन्थाहरथार आं खोन्थाबाय आदा नोंनि फरायनाया जोब्बाय नामा फरायनाया जोबा नेभार
फरायनाया जोबा माब्लाबाबो आं फिउचाराव जुदि आंनि खामानि मावनायाव जुदि आं एसे फ्रि मोनो अब्ला आं फरायफिनबावगोन फरायनाया जोबा आं गुजरातनिफ्राय नायदों नोंनि भिडिअखौ थेंक इउ बिजय सरगियारि हाय ब्रादार हाउ आर इउ डुइं अके आदा मोनसे खालामनियाव हेल्प खालामनो हागोन नामा वाट्सएप खालाम रायखां बर' हाय ब्र' आंबो क'क्राझारनि अनिताया दासो लिरदों आं बेखौसो नुबाय अनिता नार्जारिया लिरदों आरोना आंबो क'क्राझारनि गामि थिनालि थारनागुरि आदा माब्लाबा नोंनि स्टुडिय'आव थांगोन आदा आंनि बोराय सुथि फैबा आदा अके थेंक इउ स' माच नोंथांनि हौवाया मा मावो अनिता नार्जारि सिगाङाव वेलकाम नानि वेलकाम अके सिगाङाव दं आदा हरदों आं आदा नोङो बेसेसिम फरायनाय आरो आदा दासान्दि मा खालामगासिनो दं महेस्वर सरगियारि बुंदों आरोना आं डिग्री ओमफ्राय खामानिखौ आं बेफोरबायदि अफिसियेल माबा मोनसे जेबो मावा गावनि पार्सनेलि नाजानाय एफर्टजों माखासे खामानि मावगासिनो दङ बेखौ नोंथांमोनाबो नुगासिनो निस्सय आं बिनि गेजेरावहाय आङो बेयाव माबा मोनसे मोनदों बेफोरबायदि नङा आरोना हाउ टु जइन योर एनजिअ ब्रादार अके नायना बुंदों आरोना हाउ टु जइन योर एनजिअ ब्रादार स' एनजिअ जइन जानो थाखाय नोंथांनि रोंगौथिनि गोनांथिया जोंनिया खिन्थु नोंथाङा साननो हानाय हनाय माने माखासे आइडिया बेफोरबो आइडिया मिन्स रोंगौथिखौनो होनजायो बेबायदि थानांगौ मेनेज खालामनो हानाय जेनेबा फ्रि जोंनियाव सेलारि गैथ'वा दायो जेबो गैया किल' सार्भिं खालामनाय लकेल जायगानि जेनेबा गथ' गथायखौनो होन विड' मिन्स जाय मानसिफोरा हौवा थैजादों नङा होमबा आरो लोगोसे जायफोर वमेन प्रब्लेम गोग्लैना दं हिनजावफोर प्रब्लेम हाबा जाखांनाय हौवाफोराबो हिनजावफोरजों प्रब्लेम क्रिएट खालामजादों आरो हिनजावफ्राबो हौवाफोरजों प्रब्लेम क्रिएट खालामजादों बैफोरखौ सुंदांनाय चाइल्ड प्रटेक्शन चिल्ड्रेन कनफ्लिक्ट ल' बेफोरबायदि थानाय बैसोर गथ'फोरखौ मोजां नायनाय आरो बिनि गेजेराव बोराय बुरि मानसिफोरा जायफोर गथ' गथाय गैया खिन्थु बोराय बुरि मावनानै जानो जेबो राहा गैला बेफोरनि सायावहाय स' बेफोरनि सायाव खामानि मावो नोंथाङा जइन जानोबा 7740039057 आव कल खालामनानै जाबाय अके आउट अफ बिटिआरनि खोथाया दाबो रायखांजाथारला माथो स' बे मोनसे कुइसन सोंदों नोंथाङा आंनावहाय बेनो जाबाय सानसु क्रिएसन आउट अफ बिटिआरनि खोथाया दाबो रायखांजाथारला माथो अके रायखांजायो खिन्थु बिटिआरनि सिङाव थानाय जायफोर रायजो राजाफ्रा कुइसन सोंनो गोसो जादों मिडियानि गेजेरजों बिथांमोना कुइसन सोंबानो बे रायखांजायो दा लिडार सासेया बेवहाय थख' मोनसेल' बाथ्रा रायज्लायजाया मिडिया सोंबानो जागोन बुंनोब्ला मिडियाखौ बुं आरो मिडियानि दारै सोंनायाव जुदि फिननाय होआब्ला नों लिडारखौ बुंनो हागोन स' खोथाया जाहैबाय मिडियानि सायावहाय मिडियानो सोंबानो मिडियानो फिननायखौ होखाथारनांगोन नंगौना नङा नों जुदि सोङोब्ला पाब्लिका जुदि सोङोब्ला मिडिया जुदि सोङोब्ला भिडिअ लानानै केमेरा लानानै माइक लानानै निस्सय बिथाङा रिप्लाइखौ होखाथारनांगोन अब्लानो सावरायजागोन स' बुं जायफोर मानसिफ्रा सोङो बैफोरनि सायावहाय लिडारफोरखौ बुंनो नांला आदा नोंखौ आं मा रावजों साबायखर बावगोन नोंनि बुजायनाया जोबोद मानिजाथाव आरो आदा फरायनायनि सोमोन्दैबो बुजाय आदा आरबि क्रिएसन फरायनायनि सोमोन्दै नोंथाङा मा मोनथिनो लुबैदों बेखौ कुइसनखौ सोंबानो आं बुंगोन मिउजिक एन्ड सं आदा एलपि आरो एमइ स्कुलफोरखौ बिटिआर सुक्तिजों इमप्लिमेन्ट खालामा अके नोंथाङा बुंदों बेयाव आदा एलपि आरो एमइ स्कुलनिफोरखौ नाय दाथ' मोनसे गभार्नमेन्टआ एलायन्स सरकार हिसाबै आसाम सरकारासो बेखौ होगोन नालाय दा बेखौ आसाम सरकारजों बिटिआर सरकारजों माने मित्रता एबा लोगो सरकार नालाय स' बे हिसाबै बेखौ बिटिआरनि सरकारा बेखौ बेखौ मा होनो पुटिं खालामहरनो हायो बा दैथायहरनो हायो माने माबायाव आरोना माने गभार्नमेन्ट खालामनायाव स' बेखौ नोंथांमोना माने बिटिआरनि सरकारजों रायज्लायनानै बेखौ खालामहरनो हायो खिन्थु बेखौ मा खालामनो हायो रेजेक्टबो खालामनो हायो आसाम सरकारनिफ्राय खिन्थु एप्रुभ खालामनो हाया दे बिटिआर सरकारा गुथार बसुमतारी गवालपारानि बर'फ्रा अके फंबाय नों मालायनि रावखौ दा खोनासं गुबुना माब्लाबाबो मोजां खामानि मावनायखौ नुवा गाज्रिखौसो नुगोरखायो नंगौ बाथ्राया सैथो बेखायनो नों फंबाया उनथिं नायालासे मावलांबाय था नोंनि थांखिखौ थेंक इउ स' माच आदा मन्जिर बसुमतारी नों प्रकाश ब्र'आव फैबाय था बिदिनो सम अके थेंक इउ
आं फैबाय थागोन हंकं बसुमतारी आथिखाल समाजाव बहा थायो क'क्राझार डन बसुमतारी आदा नों आसाम बांगाल बर्डाराव फैफेरबाय नामा थांफेराखै आं ब्रादार आंनियाव बेफोरबायदि एसेबां बेरायनो हानायबो रां रुफा गैया सोरबा जुदि स्पन्सर होयोब्ला निस्सय आं बिनि सायाव बेरायनो हागोन गोजोननाय मोनदों आं नोंनि फरायनायनि खोथा खोनाना थेंक इउ स' माच रंजालु बसुमतारी रायखांब्रन आदा कभार सं खालामनो सानदोंमोन बाट मानि प्रब्लेम येस बयहाबो बिदिनो प्रब्लेम माहाय थायो नों ब्र माहाय थायो नों हिर' जुहिया बुंदों आंखौ बिशाल मार्केट खाथि क'क्राझार हेन्डसम नुदों आदा थेंक इउ स' माच प्रिया बसुमतारी राजु रामसियारि बुंदों हाय गोजोन बेलासि थेंक इउ स' माच आदाखौ एक्टर बायदि नुयो नंगौ थेंक इउ स' माच नंगौना थेंक इउ किं मोसाहारि आदा आं स्किमनिफ्राय नायदों थेंक इउ स' माच दैथुन बर' अनिता नार्जारि सिआरपिएफ आदा अके नोंथांनि हौवाया सिआरपिएफ मावो अके अल द बेस्ट अके नयना बुंदों व्हाट इउ वान्ट टु साजेस्ट निउ इउटुबार picking it is a career as YouTuber yeah of course but I'm not think that you can maybe success it is not a fix okay it is not a fix that you will success in YouTube career with the YouTube career but I will suggest first focus on your study what you're thinking what you want to become in your life YouTube is just entertainment to people. You can share your knowledge to people that people can earn knowledge from you. It is, I think, entertainment with involve and including social job. I think, and business. Okay, English बारा रायज्लाय जाला माने माखासे सुबुंफ्रा बुजिनाय नङा स' आं बुंदों कि बेयावहाय इउटुबाव केरियार खालामनो हागोन ना हाया होननानै सासे सोंदों आंनियावहाय बेनो जाबाय नयना स' इउटुबखौ नोङो केरियार हिसाबै सानना लानो नाङा बे मोनसे एन्टारटेनमेन्ट खालामनाय बा नोंथाङा मोनसे कम्पानि सिस्टेमै लायोबा नोंथांनाव मोनसे कम्पानि एक्सट्रा थानांगोन इउटुबनिफ्राय जे नों जाय प्रडाक्सनखौ दिहुनदों बेखौ नों इनकाम खालामजोबनो हागोन बे नङा इउटुबनि दारै नों गावखौनो गाव मुं खालामनो हायो खिन्थु डेफिनेटलि नोंथांनियाव नलेज थानांगोन जे मा बाथ्राखौ फोरमायनानै नोंथाङा गावनि खामानिखौ मावनो हायो खिन्थु रोंगौथिनि गोनांथि बाथ्रा जुदि फैयोब्ला येस डेफिनेटलि इट इज इम्परटेन्ट मानो होनोब्ला गुलुं गुजुङा बैफोरनि थाखायनो जायो जुदि नोंनाव जेबो नलेज गैयाबा नोंनाव रोंगौथि गैयाबा बैफोरबायदि सर्ट बुजिलायनाय बखिलायनाय आरो बुंलायनाय जेनेबा हमना ला मालायखौ ओरैबायदि जावनाय मानाय ओरैबायदि माने इउटुब जालायनाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फरायब्लासो मिथिगोन नालाय क्रिएटरजों क्रिएटर लोगोसे जानांगौ नङा होमबा स' बेफोरबायदि जायो आरोना जाय मानसिखौ बुंनांगौ स' बिनिखायनो माखासे बाथ्राफोरखौ बाहायजाथावना बाहायजाथावै मा बाथ्राखौ बाहायनांगौ मा बाथ्राखौ बाहायजाया कमेन्टआव माने इउटुब कमिउनिटिस गाइडलाइनावहाय सोरबा बायदि मानसिफ्रा मालायनि कपिराइटखौ भिडिअखौ लागाय खिन्थु नलेज गैया नालाय कपिराइट भिडिअखौ आगारलाबायसिगोन बे मोनथिया कपिराइट होब्ला ओरैबायदि चेनेला गाज्रि जागोन मा जागोन खिन्थु बेयाव नलेज फरायनायमोनबा नलेज थानायमोनबा बिथाङा बुंगौमोन नङाबा मोनथिगौमोन नङा होमबा जे कपिराइट जागोन नोंहा बेखौ होजाया स' बेनिखायनो इडुकेसनाबो बिराद इम्परटेन्ट आरोना खिन्थु इडुकेसन गैयालासिनो नोंथाङा जुदि फुं बुङोब्ला एन्टारटेनमेन्ट हिसाबै जायो बियो बाथ्राया स' एन्टारटेनमेन्ट हिसाबैनो नोंथांनि भिडिअखौ भिउ खालामगोन इट इज नट देट माने मटिभेसनेल माने माबा मोनसे खालामनाय आरोना अके अनलि बड' डिपार्टमेन्टनि टेट एग्जाम जामारगोन ना आदा अन्नानै रिप्लाइ हरफिन आदा औ खोनानायाथ' खोनादों गोगोम ब्लग्स माने बड'नि खोनादों नंगौ आइ एम गुड बय मोनसे इउटुब चेनेला बुंदों आइ एम गुड बय मोनसे चेनेलनि नाम दङ आदा आंनिफ्राय मोनसे कुइसन आदा बिए फार्स्ट एन्ड सेमाव माबेखौ लानो डाउट जादों आदा पलिटिकेल साइन्स इंलिश मा मोनसे साबसिन जागोन आदा एकर्डिं टु इउ ब्र according to me everything is perfect for me like a commerce stream art stream and science stream okay so definitely if you have a good talent and you can afford you have a effort you can spend your time deeply reading deeply discussing deeply collecting the knowledge नों गोसो गोथारै गोथौयै जुदि फरायनो हानाय नोंनाव दैज' इफर्ट नोंनाव पेशेन्स दङब्ला
डेफिनेटलि आरो लोगोसे बेखौ सिनायोब्ला आर्ट्स स्ट्रिमनि लानानै दिनै एमएलए एमपि जालांदों ससियेल वार्क खामानि मावनो हानाय गोहो जालांदों एमएसडब्लिउ गिदिर गिदिर मास्टार इन ससियेल वार्कारनि जि मोनसे बे मोनसे कर्स बेफोरबो आर्ट्सनि दारै थांनो हायो खिन्थु बुंनो थाङोबा मोनसे केटेगरि हिसाबै होदों साइन्सआव फरायनाय सुबुङा जुदि बाख्लायनो गोसो जादोंबा कमार्स आरो साइन्सखौ कमार्स आरो आर्ट्सखौ सायख'नो हायो खिन्थु नोंथाङा जुदि कमार्सआव फरायोब्ला साइन्सखौ लाहैनो हाया बिनि गोजौआव दं साइन्स अब्ला बेखौ आं बुंनो गोनांथि गैया दा बेवहाय बुङोब्ला कम्पेयार खालामबा आङो स्ट्रिमखौ इनसार्ट खालामनाय जागोन स्ट्रिम फरायनायखौ इनसार्ट खालामनाय जागोन आरोना खिन्थु आङो बेवहाय बुंनो गोनांथि गैया खिन्थु बेवहाय साइन्स आरो कमार्स आरो आर्ट्सनि गेजेरावहाय बे मोनसे नेम दोनखादों बे नेमानो जाबाय साइन्सआव जाय फरायो बिथांमोनहा जुदि बास्लायनो लुबैदोंबा साइन्स स्ट्रिमनिफ्राय बिथांमोनहा कमार्स एन्ड आर्ट्सआव बास्लायनो हायो कमार्सनिया जुदि फरायनाया जुदि बास्लायनो लुबैदोंबा बिथाङा साइन्सआव थांनो हाया अनलि आर्ट्सआव थांनो हायो खिन्थु आर्ट्सनिया बास्लायनो हाया आर्ट्सआवनो थाबाय थानांगोन बिथाङा मोनसे डिप्ल'मेटिक फरायनो लुबैदोंब्ला बेलेग एलिजिबिलिटि अफ आर्ट्स स्ट्रिम बेफोरोल' हागोन आरोना बिथांमोना जेरै हमना ला एमएसडब्लिउ बायदिसिना बेफोरबायदि आरोना जेरै हमना ला एमबिए बिबिए नङा होमबा स' बेफोरबायदि आरोना जेरै बिएससि बिसिए बेफोरबायदिखौ फरायनो हागोन आर्ट्सनि दारै स' साजेस्ट खालामगोन मोनथामाबो मोजां खिन्थु नोंथाङा जुदि साइन्टिस्ट जानो लुबैदोंबा नोंथाङा गिदिर साइन्टिस्ट नोंथाङा सासे मोनसे इनभेन्टरि जानो लुबैदों इनभेन्सन खालामनो लुबैदोंबा मोनसे डिसकभारि खालामनो लुबैदों विथ द साइन्टिस्ट नलेज देन इउ मास्ट बि चुज योर प्रफाइल अफ मोनसे साइन्स मोनसे नलेज होमबा नोंथाङा साइन्स नलेजनि जुदि प्रफाइलखौ चुज खालामोब्ला होमबा नोङो साइन्स स्टाडि खालामनांगोन होमबा नोंथाङा साइन्सनि सायाव नोजोर होनांगोन बा साइन्सनि गेजेरावबो गोबां साननो गोनां बाथ्रा दं नोंथाङा मा फरायनो लुबैदों डक्टर फरायनो लुबैदों ना केमिस्ट्रिनि गेजेराव नों सोरबा माबा मोनसे एस्ट्र'नट जानो लुबैदों ना मा जानो लुबैदों स' डेफिनेटलि नोंथाङा मोनसे एनालाइस खालामनांगोन आरो जुदि बेखौ बाथ्राखौ बुङोब्ला गोबां नलेज दङ बिराद सावरायनो गोनां स' बाथ्राया बेनोखि नोंथांनि सायाव नोंथाङा एफर्स खालामनो हायोब्ला मोजां खालामबा साइन्सखौ नों नाजानो हागोन गिदिर माने बायदिसिना डिसकभार खालामनो हागोन खिन्थु नोंथाङा जुदि समाजनि खामानिबो मावनो गोसो जादोंब्ला साइन्सआव फरायनायफ्राबो समाजनि खामानि मावो दायो सोरबा बिटेक इन्जिनियार फरायनायाबो समाजनि खामानि मावो सोरबा एमएलए जायो सोरबा एमपि जायो स' नोंथाङा ल'नि गेजेरावबो फरायनो हायो खिन्थु साइन्सआव मोनफ्रोमखौबो लाजोबनो हानाय गोहोआ दङ खिन्थु नोंथाङा जुदि गोसो थानानै जुदि समाजनि फरायनो गोसो जादोंबा आर्ट्सखौनो लानो हायो बिजनेसमेन जानो लुबैदोंब्ला कमार्सखौ लानो हायो जुदि साइन्टिस्ट जानो लुबैदोंब्ला साइन्सखौ लानो हायो होननानै बेखौ बाथ्राखौ फोरमायना दोनदों आरोना सनाय सरगियारि आदा थास' बिबारा माजों गोथाव खिथा हरलाय ब्र' थास' बिबारखौथ' आङो ना बानलु गोसा होनानै जायो माने आंथ' संनो रोंफेरा दै खिन्थु आङो जानो गोथाव मोनो बानलु गोसा होनानै खिन्थु एसे आमथा जानांगोन बांद्रायबो लावद्राय जानाङा बांद्रायबो लावद्राय नंद्राय जानाङा मिडियाम जानांगोन बांद्राय आमथा जाबाथाय गाज्रि जागोन बारा मोजां जानाय नङा खिन्थु लावद्रायबो माने लावद्रायबो जानाङा एसे आमथाबो जाद्राय एसे लावद्रायबो जानाङा बा एसे आमथाबो जाद्रायना गेजेराव आरोना बिराद मोजां आरोना संनो खायसे गोरों आरोना जोंना मादैया गोबां मोजां सङो आं बिराद इन्टारेस्टिंबो मोनो बानलु गोसा होनानै संना जानांगौ माजों गोथाव जायो होनना ना गोरानजोंबो गोथाव जायो ना ओमफ्राय बिनि गेजेराव बेदरजोंबो गोथाव जायो निस्सय नोंथांमोना खायसे खायसे गावबा गाव सुवाद जायो खिन्थु आं बुंनो थाङोब्ला आंनि फारसेनिफ्राय आंनो ओंख्रिनि गोनांथि माने जुदि बेवहाय मिक्सआप खालामबा आंनो जेबो मिक्सआपनि गोनांथि गैया जास्ट थाइगिर होबानो गोथाव जागोन आंनि थाखायबो मानब बर'आ बुंदों ब्र' नों मा जब मावगोन प्लिज खोन्था अके आं जबखौथ' सिगाङाव जेब्ला 2014 मायथाइमोन अब्ला बे समावनो आङो एसएससि होदोंमोन स्टाफ सिलेक्सन कमिसन मोनसे एसएससि मोनसे दङ नङा होमबा स' बिनि गेजेराव आङो एलडिसि होदोंमोन लयार माने एलडिसि नङा होमबा लयार डिभिजन क्लार्क बेयाव एप्लिकेसन खालामदों बेयावहाय सरि अनलाइन माबा खालामनानै एप्लाइ खालामनानै आं एगजाम होदोंमोन तेजपुराव निस्सय आं बेवहाय एपइन्टमेन्ट ना मा मोननाय जादोंमोन खोमा आं बेखौ ओमफ्राय बेखौ न'आवहाय लाबोदोंमोन होनबा बे समाव डिजिटेल इसेबां गिदिर नङामोन जोंनिया माने बारा एसेबां माबा गैयामोन जायनि जाहोनाव आं बेलेग जायगायावसो थांदोंमोन फरायहैनो गोनां जादोंमोन बाट 4-5 मान्थसनि उनावसो बे लेटारखौ मोनदों आङो जायनि जाहोनाव बेयावहाय आं डिसकुवालिफाइ जाबाय आं बै समावनो फार्स्ट एगजाम होदोंमोन इन्टारभिउ माने लाइफ टाइम माने मा होनोमोनलाय बेखौ इन्टारभिउ माने सरि एसएससि एगजाम होदोंमोन आरो फार्स्ट समावनो आङो बेखौ मोनदोंमोन आरोना मोननायालाय इसोरनि अननायावहाय बाट एपइन्टमेन्ट लेटारा दाबो न'आव दं नामाथाय बियो माने एपइन्टमेन्ट माने लेटार फैयोना गभार्नमेन्टनिफ्राय बेयाव मोनदोंमोन 25,000 सेलारिमोन आरोना स' ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआवमोन आरोना बाट आं दासिम जेबो एगजाम होफेराखै इसोरनि अननायावहाय माने इसोरनि अननायाव माने आं बेलेग मोनसे थांखि लाना दं आरोना खिन्थु आङो जबनि बुङोब्ला बयबो गोसोआ गिदिर गिदिर मोनसे प्रफेसनेल लुबैयो खिन्थु निस्सय आं जिउआवहाय लाइफआव जुदि आङो मोनोब्ला चान्स मोनोब्ला आं पलिटिक्सआव बो गोसो होगोन आरोना फिउचाराव आरो आं बेखौ बुंना लाखायो नोंथांमोना बेखौ रुमार्स खालामनो गोनांथि गैया
बाट सोलोंथाइ लाग्रोगोन आरोना सिगांग्रो नलेज लाग्रोगोन सिगांग्रो सेंग्रा बैसोआव खामानि जेसेबांखिनि मावनो हायो बेखौ मावग्रोगोन हाबा जाग्रोगोन आदा नों माब्लाबा नंखाय बाथ्रा बुंफेरबाय नामा आदा येस डेफिनेटलि आं नंखाय बाथ्रा बुंफेरबाय आं बेयाव थगाया आं नंखाय बाथ्रा बुंफेरबाय नंखाय बाथ्रा बुंबाय आङो माखासे समाव नंखाय बाथ्रा बुंनानै माखासे समखौ मोजाङै सिचुएसनखौ माने गाज्रि जागोन सिचुएसनखौ आङो बे नंखाय बाथ्रा बुंनानै आङो कन्ट्रल खालामनानै दोनदों मोजांनि थाखायसो दोनदों आङो मोजांनि बाथ्रानि थाखायसो आङो थगायदों बेलेग गाज्रि खामानि मावनो थाखाय बा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय आं थगायाखै बेखौ मोजांनि थाखायसो थांदों माबादों आदा आङो बिशाल मार्केट खाथियाव थायो अके नयना बुंदों संकस दैयाव फैयाखै नामा डन बसुमतारी बुंदों आं थांबाय खिन्थु आङो दैसिम सहैयाखै गुगुल नार्जारी लाभ फ्रम बेंगलर प्रिया बसुमतारी आदा नोंखौ हेन्डसाम नुदों थेंक इउ सो माच दानि निउ इडुकेसन पलिसिनि सायाव आदाया एसे बुंना होगोन नामा आदा निउ इडुकेसन पलिसिखौथ' मा बुंगोन बेवहाय जोंथ' फरायसासो नालाय नङा होमबा जोंथ' फरायसासो सासे मानसि नङा होमबा जों फरायसा बा जों फरायगिरि हिसाबै जोंनो खालि फरायनायनि स्टाइल जोंनो नांगौ नङा होमबा दाथ' बुंनो थाङोबा निउ इडुकेसन पलिसि बुंनो थाङोबा जेरै हमना ला 12सिम जेनेबा हाई सेकेन्डारि स्कुलानो जाबाय हाई स्कुलखौनो हिसाबै हमना लानाय जाबाय नालाय स' दायो आंनि मथेब्लाथ' मोजांबो होनजायो गाज्रिबो होनजायो सिगांनि सिस्टेमाबो मोजां आरो दानि सिस्टेमाबो मोजां गासिखौबो नेग्लेक्ट खालामा रावखौबो नेग्लेक्ट खालामा मोजाङानो मेसाइले बार्सेलना आदाया मा सानो मेसि लेफ्ट बार्सेलना आदाया मा सानो आं बुजासै बे बाथ्राखौ नयन आं बुजासै आदा आं टिचार जागोन आदा बेखौ जाफुंसार जानोबा मा फरायनांगोन अके नों मानि लेभेलाव टिचार जानो लुबैदों प्लिज टेल मी आर्ट्सनि लेभेलाव ससियेल समाज बिगियाननि गेजेराव साइन्सनि गेजेराव मेथ्सनि गेजेराव केमेस्ट्रि साबजेक्ट्स फिजिक्स साबजेक्ट्स बटानि साबजेक्ट्स which category नों बबे केटेगरिसाव नोंथाङा माने टिचार जानो लुबैदों सिगांग्रो बेखौ आं खोन्था बड' जब इनफो बुंदों हाय 40 रुपिस बिथाङा आंनो चेट हरदों सुपार चेट थेंक इउ सो माच बड' जब इनफो नोंथांमोननि कमेन्टखौ आंनो अके रंजालि बुंदों आदा आं नोंजों रायज्लायनो गोसो जादों आगै माब्लाबा रायज्लायनो हागोन ना आगै अके डेफिनेटलि आं रायज्लायगोन आं बयनोबो समय होयो आं जुदि फ्रिब्ला आं कलबो खालामखायो फ्रि नङाब्लाबो फ्रिब्लाबो आं सोरबा कल खालामबाथाय कल रिसिभ खालामखायो आरो नोंनि बाथ्राखौ आं सुनायगोन बेसेबां इम्परटेन्ट आं बिनि उनावहाय नोंथांनो टाइम होगोन आरोना जुदि आं फ्रिब्ला आं बे समावनो रायज्लायगोन जुदि आं फ्रि नङाब्ला आं बे समावहाय माबागोन जुदि आं फ्रिब्लाबो आं फ्रि नङाब्लाबो ओमफ्राय नोंथाङा कल खालामदों जुदि बिराद इम्परटेन्ट इट इज आर्जेन्ट देन आइ उइल टक आं रायज्लायथारगोन बे नङाखि आं रावखौबो नेग्लेक्ट खालामनो आदा आं स्पर्टआवथ' एक्सुवेलि आं बुंगोन स्पर्टआव एस आइ थाया SPORT सो थायो जुहिया बुंदों नोंना बैसोआ बेसे जाखो हिर' अके बैसोखौ बुङोब्ला नोंथां मिथियाव आं बुंखाबाय बैसोखौ बिदि बायदि कुइसनथ' खालामजाया बेसिकेलि बुंनो थाङोब्ला खिन्थु नोंथांमोननि सिगां आं बेखौ खोन्थाखाबायमोन नामा आंनि बैसोखौ नङा होमबा दा बैसोजों खोथा गैया दा बैसोखौ एसेबांखिनि नुदोंब्ला मानसिफ्रा महरखौसो नायो बायदिसिना बा बडिखौ नायो उन्दै बैसो बायदिसिना बैसो नों दानो जाथ'वा नों समाजनि माबा खामानि मावथ'नो हाया बायदि बायदि कमेन्ट खालामो बिनि थाखायनो आं बैसोखौ बुङियानो साबसिनसै मानो होनबा नों बैसो थाबाबो बैसो थायाबाबो नोंखौ नेग्लेक्ट खालामग्रा मानसि थाखायो आदाजों मानसिया फरायनायल' गिदिर मानसि जानो आदाजों मानसिया फरायनायल' गिदिर मानसि जानो हायाना बायदिसिना गेलेनाय बादायलायनायबो गिदिर मानसि जानो हायो आदा आं फुटबल गेलेनो मोजां मोनो आदा आं फुटबलजोंनो दावगालांनो सानदों अके डन बसुमतारी नों नोंनि लाइफखौ नों चुज खालाम प्रफाइल सोरथो फरायनानै साख्रि बेसेबां मोनसोदों दिनै बेसेबांबा गिदिर कम्पिउटार साइन्सनि बायदिसिना फरायनो गोनां जादों बिथांमोनानो अबेबा फिसा LP स्कुल एमइ स्कुलाव मास्टारनि खामानि मावनो गोनां जादों मानो बिथाङाथ' प्रफेसनेल मोनसे कम्पिउटारनि माबा जानो लुबैनानैसो होदोंमोन बिथाङा सासे गिदिर सफ्टवेर इन्जिनियारिं डेभेलपार बायदिसिना जानो होननानै बिथाङा माबादोंमोन खिन्थु बिथांनाव बारा नलेज गैजोबा खिन्थु फरायदों बिथांनाव बारा हाजोबा बिथाङा साख्रिखौ बिनि सायाव नलेज गैयिनि थाखायनो मोनजोबाखै स' खायसे मानसिफ्रा बेफोरबायदि जानानै दङ स' बेनिखायनो आं बुंनो थाङो फरायबानोखि साख्रि मोनजोबगोन बे बाथ्रा नङा नोंथाङा जिखिनि फुटबल गेम गेलेदों केरेम बर्ड गेम गेलेदों नोंथाङा चेस गेम गेलेदों अके नोंथाङा जियानो गेम लुदुआनो गेम गेलेनाय नोंथाङा जुदि गेलेनो मोजां रोङोब्ला नोंथांनि थाखाय गासिबो लामाया खुला आरोना
नोंथाङा जेराव गोसो बेयावनो लामा दं मिथिबायना जास्ट नोंथांनियाव थानांगोन इफर्टस नाजानाय पेशेन्स धैर्य थानांगोन फार्स्टआव नाजानाय थानांगोन अके कन्ट्रल खालामनो हानाय धैर्य थानो हानाय अके ओमफ्राय बिनि गेजेराव जायखौ नों आइडिया सानदों बेखौ गोसो होथाब होथाब आइडिया बाहायनाय बे मोननै मोनथामाथ' आरामसे थाखाथारनांगोन धैर्य आरो गोसो होथाबनाय मिथिबायना गोसो होथाबनाय धैर्य थाथारनांगोन आरोना धैर्य थायाब्ला जोंनि बे नाजानाया सम लानानै रिजाल्टआ मोजां ओंखारगोन खिन्थु धैर्य थानाय नेनांगोन आरोना मिथिबायना आरो सम होनांगोन नोंनि बे इफर्टस खालामनायाव सम होनांगोन नाजानाय दसेल' नाजाबाय जोब्बाय सम होबाय बे नङा सम होनांगोन जायखौ नोङो गोसो होदों गोसो खालामदों सरि आदा लिरनाया गोरोन्थि जादों अके वेलकाम जुहिया बुंदों उन्दै नुथारो यास डेफिनेटलि आंखौ बयबो बिदिनो उन्दै नुयो जोंनि न'खराव थांब्लासो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बेसेबां बैसो जाखो बेखौ मिथिगोन आरोना आंनि नेमखौ खनसे ला आदा सना बिहुराम ब्रादार नयना बुंदों एज नट मेटार वर्क मेटार येस डेफिनेटलि थेंक इउ सो माच इट इज भेरि इम्पर्टेन्ट दैट वी हैव टू फोकस we don't need focus on age or work if you have knowledge नोंथांनाव जुदि knowledge दङब्ला खामानि मावनायासो मेटार्स जागोन बेवहाय सोरबा सासे मानसिया नोंथाङा बैसो जायाखै नों थाथ' खामानि मावनाङा नोंथाङा बैसो जायाखै दानो खामायथ'नाङा नोंथाङा बैसो जायाखै नों बे दानो बेफोरबायदि खामानिखौ मावथ'नाङा बेफोरबायदि बुंनो नाङा आरोना जायफोरबायदि बुंग्रा बेफोरबायदि मानसिया अहंकार इग' गोनां मानसि बुजिया बैफोरबायदि मानसि आरोना दिनै बेसेबांबा उन्दै उन्दै गथ'फ्रानो बेसेबां गिदिर गिदिर माने जुनियर स्पिच होयो नङा होमबा बड' जब इनफ'आ बुंदों आरो 40 रुपिस हरबावबाय बिथाङा 80 रुपिस सुपार स्टार हरदों थेंक इउ स' माच 80 रुपिस सुपार स्टार हरनायनि थाखाय सोरजों आंनि जब चेनेलखौ नायो जब इनफरमेसन अके सोरबाफोर जब इनफरमेसन नायनो लुबैदोंब्ला बड' जब इनफरमेसन होननाय मोनसे चेनेल दं बिथाङा बेवहाय जब इनफरमेसन होयो बिथाङा बुंना लादों जया बुंदों नों लामाफ्राव सिनायै मानसिफोर रायरायबा एक्सुवेलिथ' रायरायबा होना दै रायरायबा होननानै बुङा आं बेखौ बुंगोन रायरायबा होननानै बुङा रायज्लायब्ला रायज्लायबा अके रायज्लायबा रायलायब्रा बिदि नङा रायरायब्ला नङा रायलायबा रायलायब्ला होननाबो बेबोजोंबो मिलायो खिन्थु ला जाया दै रासो रायलायब्ला बिदिबो बुंनो हागोन खिन्थु रायज्लायब्लाया बांसिन मोजां खिन्थु ला नङा दै रासो नों लामायाव सिनाय मोनै मानसिफोरजों रायज्लायब्ला रायज्लायफिनगोन ना फिना मानो रायज्लाया जानो खथ्थ' मानसिफोर रायज्लायो आंखौ सिनायनाय बायदि मोनसे नायसनसिगोन बे प्रकाश नामा प्रकाश बायदि नुथारदों होननानै ओमफ्राय बुंसिगोन खुलुमबाय गाज्रि मोना दे आं नोंथांनाव मोनसे कुइसन सोंनि मैयासो जाथाय जादों मैयासो आं क'क्राझाराव थांदोंमोन टाउनावहाय थांदोंमोन बेरायदोंमोन आङो सासे मानसिया माने अबेबा मा साइडनि होनदोंमोनथाय दियाबारि साइडनि ओरै आगोलथिंजाय एस बि थिं साइडथिं ना मा होनदोंमोनथाय दियाबारिथ' ओइथिंसो थाहैबाय नैबे एस बि खाथिथिंजाय आरोना बिथाङा बिथिं थायो बिथांमोना हौवा हिनजावबो थायो बिथांनि बाजैयाबो खोब नायो जाहैदों भिडिअखौ आरो बिथाङा बुंदों खुलुमबाय होनबाय जेनेबा माखौ माने नोंथाङा गाज्रि मोननाङा नोंथाङा प्रकाश नामा होनबाय औ आं प्रकाश होनबाय आं मास्कखौ माबानानै होबाय आङो खुलिनानै औ आं प्रकाश होनबाय खुलुमबाय आंबो होनना बुंबाय स' बेबायदिनो आरोना स' आं रिप्लाइ होफिनखायो जुदि रिप्लाइ होयोब्ला आरोना आदा नों गसाइगाव फैबाय नामा आदा सना औ थांबाय आङो बिहराव दानसोरां बसुमतारी बुंदों आदा बि बयसनि इउटुबखौ नायो ना नाया अके बि बयसआ आगोलावहाय आंजों गोबां रायज्लायबाय चेनेल प्रम'सननि सायावहाय बिथाङा आंनि चेनेलखौबो आदा नों अननानै मदद खालामना हो जौगानायाव बोरैहाय मदद खालामनो बोरैहाय जौगानो स' आं बै समाव बिथांखौ बुंदोंमोन कि नों नाजा नों निजिनि नाजानायजोंनो नों खालामनो हागोन खिन्थु आं रावनिबो चेनेलखौ जोंनि कमिउनिटि स्पेसआव होआ नालाय गोबां प्रब्लेम जायो नालाय प्रब्लेम क्रिएट खालामो बैबो बुङो सोर सासेनिखौ हाखौनो बिनि थाखायनो नांगौबा आङो रावनिखौबो खालामा स' बिनिखायनो मोनसे साजेस्ट होदोंमोन आङो जे नों निजिनि मोनसे प्रफाइल खालामनानै ला नों गावनि गोसो बायदि हागोन स' नों खामानिखौ माव आरामसे बे सिगां बर'नि भिडिअ बानायोमोन बेनि उनाव हिन्दी जालांबाय स' बिराद मोजां मोनो आङो बिथांजों आं कन्टेक्ट रायज्लायो ओमफ्राय बिनि गेजेराव बिथाङा खोब उन्दै बैसोनि आरो लोगोसे बिथांनि जि खामानि बा इन्टारटेनमेन्ट कमेडियावनो बिथाङा मुंदांखा जालांबाय निस्सय बिथाङा 1 लाख मिलियन साबसक्राइब जालांसिगोन थाबैनो आरो जाथों आं बेखौ लुबैयो बि बयसआ जिखिनि
भिडिअ बानायदों नोंथांमोनाबो नायबानो जाबाय गोबां मोजां भिडिअ बानायदों खिन्थु जिखिनि माने गासिबो थांजोब्बाय दे बिदि होनब्ला जिखिनि द्रायबाथाय आंखौ उनावहाय अबजेक्ट खालामगोन सोरबा बुंलायगोन जे जिखिनि माने ओरैबायदिबाबो नायनांगौ नामा बिदि बुंनाय जागोन नालाय स' सरि एबाउट देट जिखिनि होनफ्लांबाय आङो स' जे नोंथांमोना हायो जेसेबांखिनि हायो नोंथांमोना नायबानो जाबाय गोबां मोजां आंबो नायो बे भिडिअखौ बिनि भिडिअखौ कमेडि आरो लोगोसे दाख्लैबावै मोनसे माने फोथाराव जिखिनि माने WW बायदि सिस्टेम खालामनाय बिराद इन्टारेस्ट गोबां मोजां थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो आदा दालि ओमफ्राय बिनि गेजेराव सबाय ओमफ्राय आलु थेंक इउ स' माच स' गाइस आं नोंथांमोनजों 50 मिनिट लाइभ थाबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना आंजों टाइम होनायनि थाखाय आंखौ टाइम होनायनि थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथांमोना शेयार खालामनानै वाट्सएपआव स्टेटास होनानै दोनबानो जाबाय बे इउटुब चेनेला गोबां गोबाव जाबाय इउटुबाव भिडिअ आगारिया मास बेसेबांबा जाबायदां आं नायबावाखैनो खिन्थु आं गोबाव जाबाय होनना मिथिखायो आं बेवहाय आङो भिडिअ आपल'ड खालामिया गोबां निमाहा बियो गोबां गिदिर गोसोजों आं गोसो गुवारजों निमाहा बियो जे भिडिअआवहाय बेयाव आं आपल'ड खालामनो हायैनि थाखाय माखासे गावनि पार्सनेल लाइफखौबो दिनै आं बैसो जालांबा आंबो देरबा आंबो हाबा जानाय सम जायोब्ला अब्ला आं मा खामानि मावना जागोन आंखौ सोर नायगोन दिनै रां रुफायाव गासिबो गावनि न'खरजोंनो गावनि बिदा फंबायजोंनो नांलाय खमलाय जायो अब्लाथ' मा होनबा आंबो गिनाय फैयो मिथिबायना स' बिनि थाखायनो आं बेफोरबायदि जानो गोनां जादों आं गुड बाय दोनथ'नोसै नामा आदा औ नोंगौ दोनथ'नोसै स' आं खुलुमनाय थाबाय बयखौबो बाय बाय थेंक इउ नेक्स्ट टाइम मोनलायगोन दे अके कुइसन लाना फैबानो जाबाय थेंक इउ